हारसाफोरा एकदम सारफोरजों थाङो नटफोरखौ लाना फैयो बुजिमुनिफोरखौ सोङो आरो जोंहाथ' उन्दैनिफ्राय कानेक्सन गैया सारफोरजों स्कुलाव फैदो माबा मोनसे खोनासंबाय गैया कुनु खालि बायदि दिनै आंबो सासे गोदामालायना लागिना लाबाथायसो कारन मोजां मोननायनि आखलानो जाबाय माबा खाथिसिनाव मोननो लुगैबाय थानाय रायज्लायबाय थानो लुगैनाय दा बेखायनो फरायसा समा जाबाय मोनसे दावहानि सम आरो बेखायनो नोंसोर गावबा गावखौनो साफा साफा दावहानि बायदि साननानै लानांगौ आरो जोङो ओरैबायदि सोलोंनांगोन जाहाथे मालायखौबो फोरोंनो हानाय बेबायदि मोनसे केपासिटियाव फैयो आरो You should learn so that you can teach the other language. आरो जाय मानसिया मोजाङै लेखा फरा गोराया बे जिन्दगियाव सानसेबाबो बियो दुखु खालामना थैनांगोन बे बाथ्राखौ आं जायगा फालिगोन बुङो आफाया माने मा होनो खेबसेयावनो मोननै क्लास पास खालामदोंमोननो एलपिआव ओमफ्राय फानना गानना खानानै 8 बोसोरनि उनावसो गिदिंना फैबाय गिदिंना सेंग्रा जाबाय आफाया बे टाइमाव इनिफ्राय माने हाबा जानायनि उनाव बा जों थानाय समहालागै बांद्राय मोनालाबो आं फरायनो एफा मोजांमोन बोसोरसेयावनो मोननै थाखोनि बिजाबखौ फरायनानै सेटेल खालामना होदोंमोन नों आंखौ बे टाइमावनो गारना खारबाय अल इन्डिया ट्रेभेल खालामनो थाखाय दावबायनो थाखाय नों आंनि जिउखौ सेस खालामना होबाय आं दिनै फरायनो मोननाय बा खम गिदिर मानसि जागौमोन दिनै आङो जाम्बा जाना थानो गोनां जाबाय हारि होना जानो गोनां जाबाय बेबायदि जाय सेंग्रा सिख्लाफोरा आइ आफानि आरो फोरोंगुरुनि खोथाफोरखौ मानियालासिनो गावबा गावखौ सोरबा गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड कालसारखौ माने बजबना लानानै गोजावलांनो लुगैदोंबा नों खिन्थु सानसे गाबखानानै खुनु खाथि बायदि गैया बेखायनो आं अरायबो फरायसाफोरखौ खावलायदों जायफोरा फरायसा समाव गावनि मावनांगौ हाबाखौ गोसो मोदोम जिउ होनानै गोसो मोदोम बावसोमनानै मावाखै बियो माब्लाबाबो जिउआव मोनबो मोनसे आयदायाव गावखौनो रोंखा राखा मानसि दानो हायो मोनबो मोनसे आयदायाव फरायसाखौ बयनोबो मायबा नङा मायबा मोनसे आयदायाव गावखौनो एक्सपार्ट मानसि हिसाबै दानो हानायनि केपासिटिखौ बयनोबो हरदों नाथाय खायसे मानसिफोरा गावनि बे गोहो बोलोफोरखौ टेलेन्टफोरखौ मोजाङै एसेबो गेवलांसार होनो नाजायालासिनो थैनांगौ आं बेखायनो जों बे खेथ्रआव सांग्रां जानांगोन आं जाय हाबाखौ मावगासिनो दङ जाय बाथ्राखौ आं सानगासिनो दङ बे आं दायो मावबाय थानाय बाथ्राफोरा दायो आं सानबाय थानाय बाथ्राफोरा आंखौ फिजिकेलि मेन्टेलि स्ट्रं खालामनो हागोन ना हाया आंनि गोसोखौ आंनि मोदोमखौ जौगाहोनो हागोन ना हाया आरो जाय हाबाखौ आं दायो मावगासिनो दङ बे हाबाया राइट नंगौना नङा whether it is right or not बे बाथ्राखौ नों मिथियाबो जानो हायो बेखायनो आं अरायबो बुङो जे जोंनियाव नों जाय फोरोंगुरुखौ जाय मानसिखौ बयनिख्रुइ मोजांसिन मोनो गोरोंसिन भाबियो बे मानसिजों जेब्लासिम नोङो माने स्ट्रं कानेक्सन थायालासिनो गावखौनो गोरों साननानै देरनानै खिखुदनि जानानै गावबा गावनो जानला मानला डिसिसन लानानै हाबा मावगोन नोङो आंनि अनजों गाबज्लायगोन दरज्लायगोन बेबायदिनो दरजा बेखायनो जोङो बे खोथाखौ गोसोआव लाखियो